खुलुमबाय फुंबिलिनि गिबि रादाबखौ फरायदों आं राजिब बसुमतारी। मासे मैदेर बिमाया गावनि फिसाखौ बासायनो नाजानायाव गावनि जिउखौनो रेलजों फोजोबना लादों। लखिमपुर जिल्लानि दुलुं रिजार्भ फरेस्ट ओनसोलाव गंसे ट्रेनजों सौग्रावनायनि जाहोनाव मासे मैदेरनि दुखुनांथाव आरो खास्रि बिस्रि जिउ खहा जानायखौ नुनो मोननाय जादों। दुलुं हाग्रा ओनसोलनि आइजो मैदेरा गंसे दावबायारि ट्रेनजों सौग्रावनायनि जाहोनाव दुलुं हाग्रा ओनसोलाव सिंगिजान दालांनि साखाथियाव गंसे ट्रेनजों सौग्रावनायनि जाहोनाव खास्रि बिस्रि आरो दुखुनांथावै जिउ गोमायो। आरो बे जाब्रबथाया ओरैबायदि समाव जादोंमोनदि जेब्ला गंसे दावबायारि ट्रेन नम्बर WDJ 412930 आ रंगियानिफ्राय मरखें सेलेक फारसे थांगासिनो दंमोन। रेलजों दावबायारिफोरनि बायदिब्ला एबा रेलजों दावबायारि बिथांफोरनि नुनाय बायदिब्ला दुलुं हाग्रा ओनसोलाव मासे लांदां रेल लाइनआव गिदिंबाय थानायाव एबा गावनि फिसाखौ बासायनो नाजाबाय थानाय समावनो मैदेरा ट्रेनजों सौग्रावनायनि जाहोनाव गावनि जिउखौ खोमायो। जायगानि सुबुंफोरा एबा दावबायारिफोरा फोरमायनाय बायदिब्ला जाथायनि सायाव रेल बिबानगिरिफोरनि सायाव गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव नोंथांमोना नुना मोनोदि बे समाव मासे मैदेर बिमाया गावनि फिसाखौ बासायनो नाजानायाव दुखुनांथावै गावनि जिउखौ फोजोबना लानाय जादों। लखिमपुर जिल्लानि दुलुं रिजार्भ फरेस्ट ओनसोलाव बे जाथाया जादों। नोंथांमोना रोखायै ग्राफिकनि गेजेरजों नुना मोननाय जादों दि मासे मैदेर बिमाया गावनि फिसाखौ फोथांना लाखिनो नाजानायाव एबा बासायना लाखिनो नाजानायाव एबा फैबाय थानाय ट्रेननिफ्राय फोथांना लाखिनो नाजानायाव गावनि जिउखौनो फोजोबना लादों मासे मैदेर बिमाया।